दिनै मादार्स डे। दिनै गोबां सुबुंफ्रानो गाव गावनि बिमानि सावगारिखौ ससियेल मिडिया जेरै फेसबुक, इन्स्टाग्राम आरो वाट्सएपफोरनि गेजेराव शेयार खालामदों। लोगोसे दिनै गोबां महरगिरि, बर'नि मुंदांखा महरगिरिफोर बिथांमोनाबो गाव गावनि बिमानि सावगारिखौ ससियेल मिडियानि गेजेराव हगारदों। दा बेखौनो जों नायगोन। नोंथांमोना नैबे स्क्रिनआव नायबानो जाबाय। आंबो आंनि मबाइलाव नायगोन। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दं होननानै। आंबो मोजाङैनो दङ। खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारि ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै जोङो जेबो खोथा सावराया। दिनै जोङो सावगारि नायगोन। बर'नि मुंदांखा फावखुंग्रि बा महरगिरिफोरनि बिमानि सावगारिखौ नायगोन। जेरै संगिना, रिया ब्रह्म, हेलिना दाइमारि बिथांमोननि बिमानि सावगारिखौ नायगोन। अब्ला जों नायनोसै। नोंथांमोना बे स्क्रिनआव नायबानो जाबाय। आंनि बे मबाइलाव नायनि। अब्ला जेबो गोबाव खालामालासिनो बेखेवनोसै। गिबियावनो दङ संगिना ब्रह्म आरो बिनि बिमा। बिथांमोना माने खौसे फट' जाफैजायाखै। बिथांमोना एक्सट्रा एक्सट्रा थालायदों। बेखायनो आं बेखौ दाजाबनानै होदों। बेनो जाबाय संगिना ब्रह्मनि बिमा। लोगोसे फैदों दा मनालिसा, बिनि बिमा आरो बिनि बिनानाव नङाबाथाय बिबाजैनि फिसाजो जानांगौ। आरो बे जाबाय लिपिका ब्रह्म आरो बिनि अनजालि बिमा। बिथांमोना बबेबा बिचआव बा लैथो जिङाव फट' साफायजादों जानांगौ। बिथांमोना बबेबा बेरायदोंमोन। आरो बे जाबाय जेनिफार आरो बिनि बिमा। जेनिफार बिमाजों बा बिथांमोना मोखां एखेयानो एसे बांसिनानो सेम। बेनो जाबाय जेनिफार दाइमारिनि बिमा। दाहाय फैदों जोंनियाव रिया ब्रह्म, बिथांनि बिमा आरो सासेया सोर बेखौ मिथिला। बे जाबाय बिथांनि बिमा रिया ब्रह्म बिथांनि। नोंथांमोना मिथिखायो जानांगौ गोबाङानो। आरो बे जाबाय हेलिना दाइमारि, बिनि बिमा। हेलिना दाइमारिनि बार्थडेआव लानायमोन, नाथाय बेखौ हेलिना दाइमारिया खोन्थायाखैमोन। जायखिजाया आं बेखौ फेसबुकनिफ्राय मोन्दों, बेनिखायनो आं लानाय जाबाय। मानोना बियो बिथांनि बिमा। बे जाबाय गिताश्री रामसियारि आरो बिथांनि बिमा। बिथांमोना अबेबा स्टेज प्रग्रामाव फट' लादोंमोन। आरो बे जाबाय मासुम, जायबा बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि मासुम, बिथांनि बिमा। आरो नैबे जाबाय गेमस्रि दैमारिनि बिमा बिफा आरो बिनि बिनानावनो मा जायो सासेया। बे जाबाय दा बावैसोनि फट'। अब्ला लोगोफोर बेखिनियानोमोन। नोंथांमोना सिनायबो जानांगौ। जेरै बायदि बायदि एक्ट्रिस मा मुं लाखो नोंथांमोना मिथिखाबाय। बेखौ नोंथाङा नुबाय जानांगौ। अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला हागौमानि शेयार खालाम आरो लाइक खालामबानो जाबाय। लोगोसे गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।